खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आरो आंबो दासान्दि मोजाङानो दंथ'यो दा दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसेबाव आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दा दिनै आं नोंथांमोननि गेजेराव सावरायगोन साननै आगोलाव आङो बिनानाव गायत्री बर'नि भिडिअ मोनसे हगारदोंमोन जायफोरा नायदों बिथांमोना मिथिगोन बिनानाव गायत्री बर'नि भिडिअखौ जायफोरा नायदों बिथांमोना मोजाङै मिथिखागौ दा आङो दिनै फिन खेबसेबाव बिथांनि सायावनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आं जाय खालि आङो बिनानाव गायत्री बर'नि भिडिअखौ हगारदोंमोन बै सानावहाय बिसानि नखराव थांनानै बिमा आरो बिफाखौ लोगो मोनाखैमोन स' बिनिखायनो बिथांमोनजों सावरायनो मोननाय जायाखैमोन आरो दायो दिनैहाय बिफाया गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल GMCH निफ्राय भिडिअ फुटेज मोनसे हरदों आरो बे भिडिअ फुटेजखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै नैबे भिडिअखौ खालामदों थ' नोंथांमोना बिफाया रायजो राजाफोरनियाव रिक्वेस्ट खालामहरनाय भिडिअ फुटेजखौ नायनानै ला खुलुमबाय आं उदालगुरि जिल्लानि 1 नं माजगामिनि सासे सोद्रोमा आंहा 1 बोसोर बारलांबाय आंनि फिसाजो सासे गेजेर फिसाजोआ ब्लाड केन्सारजों भुगि दिनै 13 मास जाबाय बे 13 मासावबो आं ट्रिटमेन्ट खालामनानैबो जोबैलाय दिनै बन मेरु ट्रान्सफार खालामनो थाखाय आंनि फिसाजोखौ गुवाहाटी GMCH आव बन मेरु ट्रान्सफारनि थाखाय लाहार फाहार खालामदों बेखायनो आंहा रांनि गोबां आंखालनि थाखाय गोबां रांनि आंखालाव गोग्लैनायनि थाखाय गासै जोंनि राजा रायजो आइ आफा बिदा फंबायफोरखौ खुलुमनानै खर' गंग्लायना आन्थु खेरायनानै आं जि एसे एनै थाइसे थाइनै रां आंनो अनसुंथाइ हरो बेनि थाखायनो आं खावलायनाय जायो आरो लोगोसे जोंनि जा जोंनि केन्सार डिपार्टमेन्टनि सार बिथाङाबो जोंखौ खावलायनायलाय जों बन मेरु ट्रान्सफारखौ GMCH आवनो खालामगोन होननानै सानदों बेखायनो जा थाइसे थाइनै राजा रायजोफ्रा होयो बेखौनो आं आरज गाबनाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना बिफानि रिक्वेस्ट खालामनाय बिफाया रायजो राजाफोरखौ खावलायनाय भिडिअखौ हयथ' नुबाय जानो हागौ नोंथांमोना दा बिफायाहाय बे समाव गुवाहाटी मेडिकेल कलेजावनो दङ बिथाङा रायजो राजाफोरनियावहाय रिक्वेस्ट खालामहरदों आरो आंबो रायजो राजाफोरनाव रिक्वेस्ट खालामहरो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आबै आबौ गासैबो जाहाथे अन्नानै बिनानाव गायत्री बर'नि थाखाय थाइसे थाइनै रां हरनानै मदद खालामो जेन आं नोंथांमोननो एकाउन्ट नाम्बारखौ फिन खेबसेबाव बुंनानै होनि एकाउन्ट नाम्बार एकाउन्ट हल्डार नेम सुनाथि बर' एकाउन्टआ जाहैबाय स्टेट बेंक अफ इन्डियानि ब्रान्च मंगलदै ब्रान्च एकाउन्ट नाम्बार 376328050039 आरोबाव खेबसे बुंनानै होनि आं एकाउन्ट नाम्बारखौ 376328050039 बे एकाउन्ट नाम्बार बेनि उनाव IFSC कोडआ जाहैबाय SBIN 000130 SBIN 40130 बे जाहैबाय IFSC कोड आरो ब्रान्चआ जाहैबाय मंगलदै ब्रान्च स्टेट बेंक अफ इन्डिया थ' अन्नानै रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो जाहाथे बिनानाव गायत्री बर'नि थाखाय बयबो थाइसे थाइनै रां हरनानै मदद खालामगोन आं बेखौ मिजिं थिबाय आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।